दिनै मुलुगनां आइजो सान इंटरनेशनल वुमेन डे आरो बे गोथार सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोराव खुंनाय बायदिनो देग्लाय उदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्लाजों जथाय खुंफुंदों। थांनाय बोसोराव जोङो तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटायाव खुंदोंमोन। बिनि सिगाङाव चिरां जिल्लानि बेंटल कलेजाव आरो आइजोफोरनि गासै बिथिंनि रैखाथि थामोनथा बिथांमोननि जौगानाय आइजोफोरनि जे एम्पावारमेन्टनि बाथ्रा आरो दिनै जोङो फिरफिला बिरबाय फुंनि आर'ज खालामबाय गायदे हेलेना मुंख्लं बिथांमोननियाव जोङो मुसुखायाव बिबार बावदों, बड'फानि मुसुखायाव बिबार बावदों। दसे समनि उनाव जोङो समाज आरो हारिनिफ्राय बर' माहारिनिफ्राय कमप्लिटलि उइमेन ट्राफिकिं आइजोफोरखौ लांखारनाय आरो दायना दायनि जि मोनसे फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय जौ जुवानि जि थासारि आरो जायखिजाया लेभेलनि आइजोफोरनि सायाव जि मोनसे भायलेन्स हिंसा बा डमिनेन्स बा एक्सप्लयटेसन बेखौ गैया खालामनानै बा बेखौ जिर' डाउन खालामनो थाखाय टटेल इराडिकेसननि थाखाय जों मोनसे रेलि खालामगोन आरो दसे समनि उनाव रेलि जोबखांनानै जोङो वुमेन एम्पावारमेन्ट थ्रु एजुकेशन एन्ड इक'नमिक जास्टिस बिनि सायाव जों मोनसे सेमिनार जोङो सावरायनाय लादों, जेराव जोंनि माखासे आइजो दैदेनगिरि बा रिनाउन्ड माखासे स्कलारफ्रा बेयाव बाहागो लागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा रैखाथि बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि सार्थआव जोङो इन्टारनेशनेल वुमेन डेखौ दिनै जि आत्ममर्यादानि आइजोफोरनि जि सान आत्मसन्माननि जि सान बेखौ हारियाव गोजोर खालामनो थाखाय बा आइजोफोरनि गासै लेभेलनि जि केपासिटि बिल्डिंनि बाथ्रा दिनै स्पर्ट्सनि बिथिङाव कालसारनि बिथिङाव इडुकेसननि बिथिङाव दिनै मुलुगनां नोङो अख्राङावनो जा एभारेस्ट माउन्ट एभारेस्टआवनो जा दिनै आइजोफोरा जेरावबो दिनै जायगा आवग्रिदों सहैदों एथलेटिक्सनिफ्राय लानानै बिभिन्न लेभेलाव। दा बेखायनो बर' आइजोफोरखौ सांग्रांथि लाबोनांगोन, न'खराव जों काउन्सिलिं खालामनांगोन आरो जोंनि जिखिनि बिथांमोननो न्याय होनांगौ दङ बिथांमोनखौ जौगाहोनांगौ दङ बे गासै मोनसे मेसिभ केम्पेइननि मोनसे रिभलिउसनारि मोनसे प्रसेस बेखौ लानांगौ दङ आरो न'खरा गोग्गोमै गायसनजायोब्ला साफ्रोमबो आइजोआ लेखा रोङोब्ला आरो साफ्रोमबो माने इक'नमिकेलि जुदि सेल्फ रिलायेन्स जायोब्ला सास्टेइन जायोब्ला बर' हारिया जौगागोन। खारन न'खर दानायनि गुदियानो जाबाय जोंनि बिमा, जोंनि आइजो, जोंनि बिनानाव, जोंनि आब' आयं आनैमोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैया जोङो गलाघाटनि डेलिगेटआव डिसिसन लानाय बायदि बर' बिमा गौथुम बड' मादार एस'सियेसन एबसु जि मोनसे आफाद बे आफादनि सिङावनो बे आलादायै नङा। खारन एबसुआव गोबां आइजो बा जोंनि बिबानगिरिफोर दङ अलरेडि बिसोरो एबसुनि मिशन कुवालिटि इडुकेसन दा कुवालिटि इडुकेसन मुभमेन्ट जोङो फोसावबाय बा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे हाबाफारिफोरखौ समाजाव नुजानाय दाङाबाजि जोंनि माने आइजोफोरनि सायाव जि मोनसे इनाय अयनाय बायदिसिना थासारियाव जि सुइसाइड जानायनि इन्सिडेन्टआ जेरावबो बारायदों। बाक्सा जिल्ला चिरां माने क'क्राझार जिल्लायाव जों जेरैबायदि मेसिभ नुदों आइजोफोरा सुइसाइड जानाय, जोंनि आइजोफोरखौ गुबुन जायगायाव जोंनि स्टुडेन्टफोरखौ प्रल'भन होनानै लांखारनाय बेबायदि थासारिखौ जोङो केम्पेइन खालामगासिनो खामानि मावगासिनो। खिन्थु बबेबा नङा बबेबा जोङो बेखौ मर फकास खालामबावनांगौ, रिच खालामबावनांगौ। जोङो बबेबा नङा बबेबा मजबुत टिमवर्कनि गेजेरजों सक्तिशालि खामानि मावनांगौ आरो बेखौ फिल खालामनानै जों जाहाथे बेयाव आरोबाव जोङो मर आइजोफोरनि टिमखौ इन्डाक्ट खालामनो हायो। मोनसे मजबुत टिम जोङो तयार खालामनानै बड'फानि जि मोनसे सानस्रि दंमोन गेरेमसा हारि दानायनि आरो बड'फानि जि मोनसे आदर्श बे आदर्शखौनो मोगथाङाव जाफुंहोनानै बेखौनो बिथा खालामनानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जोङो लन्च खालामदों आरो बे मिशननि आन्दारावनो बड'फानि आदर्श गेरेमसा माहारि दानाय आइजोफोरनि जौगानाय बेखौनो फुलफिल खालामनो थाखाय जोङो बर' बिमा गौथुम बड' मादार एस'सियेसनखौ दादों आरो बे एबसुनि सिङावनो बर' हारियाव बर' आइजो अनसाय आफाद दङ आबोफ, सिगाङाव बियो आथोबमोन, दिनै आइजो अनसाय आफादा इन्डिपेन्डेन्टलि बै समावबो जोङो ज' ज'यै खामानि मावदों, दिनैबो मावगोन
उनावबो जोङो मावगोन एबसुनि मेल मिटिङाव मालाबा आनसलिक डिस्ट्रिक्ट बा सेन्ट्रेल लेभेलसिम एबसुजों आबबजों जयेन्टलि जोङो कनफारेन्स कनभेनसन खुंदों मालाबा जोङो जयेन्ट इनिसिएटिभआव खामानि मावदों समाज आरो हारिनि खैफोदनि समाव बे जोंनि आन्डारस्टेन्डिं बे जोंनि जि मोनसे जयेन्ट इनिसिएटिभ जयेन्ट भेन्सारा जेब्लाबो थागोन बड' बिमा गौथुमा एबसुनि मोनसे गौथुम आरो बेयो रावजोंबो कन्ट्राडिक्ट जानायनि बाथ्रा गैया गोबाङानो बेनि सायाव गोरोन्थि बुजिनो हानाय आरो बेखायनो जोङो एबसुनि एजेन्डाखौ मर फकास खालामनानै बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे एजेन्डाखौ मोगथाङाव जाफुंसार होनायनि बे मोनसे उद्देश्यजोंसो आइजोफोरखौ बांसिन बेयाव इनभल्भ खालामनानै स्पेस होनानै न'खरनि काउन्सिलिंनिफ्राय लानानै आप टु माने जि लेभेलसिम जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनिसो मोनसे बियो एजेन्डा आरो बिनिसो मोनसे खामानि दा बेखायनो आइजो अनसाय आफादजों बर' बिमा गौथुमजों कुनु कन्ट्राडिक्ट जाया खारन एबसु आफादनि बेन्दोंआवनो बर' बिमा गौथुम आरो आइजो अनसाय आफादा गावनि प्रिन्सिपल आदर्श गावनि एजेन्डा अबजेक्टिभखौ लानानै बिसोरो हाबा मावदों मावलांबाय थागोन आरो बिथांमोनजों जोंजों क'रिलेटेड जि आन्डारस्टेन्डिं आफाद हिसाबै आरो कमन इस्युसाव जि आवाज होनांगौ जातिनि सार्थायाव जि खोथा बुंनांगौ बे सोलिलांबाय थागोन दा बेखायनो जों सानो जे नेपलियान बनापार्टआ जेखौ जोङो बुंदोंमोन जे आंनो मोजां बिमा हो आं मोजां मोनसे देश बा गिभ मी गुड मादार आइ विल गिभ ए गुड नेशननि बाथ्रा माव जेदंनि जि प्रिन्सिपलनि फिल'सफिनि बाथ्रा दा बेखायनो दिनैबो गोरिब गुन्द्राजों नाख्रेबजानाय बर' हारिया बबेबा नङा बबेबा लेभेलाव जोङो बन्सित जानानै दङ दिनैबो जोङो जोंनि जि आत्ममर्यादाखौ बबेबा नङा बबेबा हिउमिलेट जानाय जों नुयो आरो दिनैबो जोङो गोबां सेक्टराव आइजोफ्रा दिनै बन्सित जानानै दङ दा बेखायनो बिथांमोनखौ बै लेभेलनिफ्राय जोङो मजबुत खालामनांगौब्ला सक्तिशालि खालामनांगौब्ला मुलुगनां आइजो सान खुंनायजोंल' नङा बेखौ जोङो ग्रासरुट लेभेलाव प्रेक्टिकेलाव जों हाबा मावलांनांगोन आरो बर' बिमा गौथुमा दिनैनिफ्रायनो बिथांमोना जिखिनि हाबा मावलांनांगौ इकुवेल केपासिटि आरो इकुवेल मोनसे जास्टिसनि गेजेरजों हाबा मावलांगोन बेखौ जोङो फोसावो बिथांमोननि हाबाफारिया गाहाय मानि सायाव बेस खालामनाय